लोगोफोर बे भिडिअ नोंथांमोननि दिनैहाय जोबोद आलादायै मोनसे भिडिअ हगारनो आखायाव लानाय जादों। बे भिडिअआनो जाहैबाय नोंथांमोननो मेथ्स मोनबा मेथ्सनि सलुसन बाहाय होनो आखायाव लानाय जादों। नाथाय जायफोर बे मेथ्सफोरखौ आं गोसो जानानै बानायनाय नङा, जायफोर सिगांनि प्रिभियास एग्जामफोराव फैखांबाय नोंथांमोननो बेहाय इयारखौबो होफानाय जादों, बबे एग्जामाव फैनाय जादों बेखौबो बाहाय होफाखानाय जादों। जायफोर नोंथांमोनहा बेनिखायनो नायनो गोसो एबा रोंनो गोसो जादों नोंथांमोनहा नायना लानो हानाय जागोन। आरो दा बेल' नङा, आंनाव प्रिभियास कुइसन्सफोरनि फैनाय टेक्स्ट बुक मोनसे दङ, जोबोद गिदिर। बे गिदिरथार बिजाबाव जेसेबांनाखि दङ गासिबो बे सिगांनि एग्जामफोराव फैनाय मेथमेटिक्स गोजा, एलजेब्रायानो जा, जेखियानो जा, गासिबो टटेलि बाहायनो दंजोबो। दा बेनिफ्रायनो नोंथांमोननो बाहाय साबख' हगारबाय थानो आखायाव लानाय जादों थांखिया। दा फार्स्ट टाइम नोंथांमोननिफ्राय भिउसआ बेसेबां फैयो बेनि सायाव सोनारनाय जागोन। मानो होनबा भिउस फैयाब्ला जोंहा जेबो हगारनायनि जेबो लाब जानाय नङा आंहाबो। मानो होनबा इउटिउबार एबा जायफोर नोंथांमोनहा मिथिखायो जानो हागौ इउटिउबारा मानि थाखाय जायो। अब्ला लोगोफोर जायखि जाया मानो आङो बाहाय फार्स्ट टाइमबाबो नोंथांमोननो मोनबा मेथ्स सलुसननि बाहाय नोंथांमोननो होनो आखायाव लानाय जादों। बेनिखायनो नोंथांमोना गोबाव खालामाजासे नायना लांदो आरो दानिया नोंथांमोनहा नुनो मोननांसिगोन। फार्स्टआव नुनो मोनदों जोबोद गोरलैयै। नोंथांमोननो बाहाय नुनो मोननायनि थाखाय आं बाहाय मोनसे टुल हानहरनो नागिरदों। नोंथांमोनहा बेखौ जेबो सिन्था खालामनाङा। टुल हानहरबाय आङो। टुल लानानै बाहाय कालारखौ एसे सोलायना लानो नागिरदों, ग्रिन लानो सानदों। ग्रिन लाखांनायनि उनाव नोंथांमोननो आङो बिदि आखिना होगोन आरोखि र'। दानिया फार्स्ट टाइम नोंथांमोनहा बाहाय नुनो मोनदों, नै बाहाय दङ, नै गोजौजों 5005 माइनास 5000 डिभाइडेड बाय 10.00। बे बेंक प्रभिजनेल अफिसार पिअ माने 1988 आव फैदों। दा बेयो जेबो नङा सलुसना। नैबे प्लास नालाय 5005 प्लास, बेनिफ्राय माइनास दङ 5000 निफ्राय डिभाइजन दङ, नै राननाय दङ, बाहाय राननाय 10.00। 10.00आ पइन्टनि उननिया 00 खासो, ओंखायनो बाहाय पइन्टनि उननिखौ जों बाहाय लाबोआब्लाबो जायो। बेनिखायनो दानिया फार्स्ट टाइम माइनास खालामनायनि सिगां जोंना राननाय दंग्रो, राननायखौ जोङो बेखौ नैबेहाय दङ राननाय, बेखौ जोङो सलुसन खालामग्रोनांगोन। बेनिखायनो दानिया मा जाबाय, बाहाय गोजौआव जों 5000 होबाय, गाहायाव 10खौ होनानै राननाय खालामनाय जाबाय। लोगो लोगो दाना 0ल'खा, ओरैजाय गाहायना 10 नालाय, गाहायनि नैबे 10नि 0जों गोजौनि 5000नि 0जों दानलायनाय जाबाय। दानलायखांनायनि उनावहाय दा बाहाय गोजौआव बेसेबां थाखो 500, ओमफ्राय गाहायाव बेसेबां थाखो 1 थाबाथ' जोंना जेबो नङा, गाहायाव 1 थाखायोखा। बेनिफ्राय ओरैजाय आगदाथिं दङमोन जोंनिया नैबाहाय नोंथांमोना नुनो मोनदों 5005, बेनिफ्राय माइनास 500 होनबा बेसेबां जायो नोंथांमोना बाहाय नुनो मोनगोन। माइनास खालामना लाबानो जाबाय, बाहाय आं होखानाय हिसाबै बानायनाय नंला। बे जाबाय 4505। दा बेनो जाहैबाय राइट एन्सार। नोंथांमोनहा बेखौ नुनो मोननाय जागोन। इजि, बेयो गोरलैनिखौल' होनाय जादों। नाथाय नेक्स्टआव गासिबो टाइपनि मेथ्सफोरखौ नोंथांमोना नुनो मोननाय जागोन। जायफोर नोंथांमोना फल' खालामो, नुबाय थानो हानाय जागोन। नेक्स्ट कुइसना जाहैबाय बेनो एखेयानो। दा बाहाय फार्स्टआव नुनो मोनदों नोंथांमोनहा बाहाय 3120खौ राननांगौ 226जों। दाजाब 13 आरो सानजाबनांगौ 30, होमबा समान बेसेबां जायो? बे जाहैबाय SBI नि प्रभिजनेल अफिसाराव फैदों, बेबो 1991 आव। दानिया गोजौआव जोङो ओरैजाय नुदों, राननाय नुदों, दाजाब नुदों आरो सानजाब नुदों। सानजाब आरो दाजाबखौ दोन्थ'नानै जोङो नैबे राननायखौ जोङो सल्भ खालामना लाग्रोनांगोन। बेनि थाखायनो जोङो राननाय खालामनो थाखाय 3120खौ 26जों रानबाय। 26जों राननायाव जोङो 3120खौ जों 26जों रानोब्ला 120 मोनो। 3120आव नोंथांमोनाबो सानजाबनानै नायबानो नुनो मोनगोन। बेनिफ्राय प्लास 13 नालाय 13खौ फैबाय, बाहाय 13 फैबाय, बेनिफ्राय 30 फैबाय। 13जों दाना इन्टु खालामनानै नैबे 390 मोनबाय। राननायाथ' मोनखांखाबाय जोङो नैबाव 120, बेनिफ्राय गासै मोनबाय 120 आरो नैबे 390जों प्लास खालामनानै जोंना नैबाय मोनबाय नोंथांमोना 510, 510 मोनबाय। बेनो जाहैबाय जोंना राइट एन्सार, 510। अब्ला नेक्स्ट कुइसनाबो थांबाय नोंसोरनिया। दानिया फैबावगोन नेक्स्ट कुइसनाव 3 नाम्बारनि कुइसनाव दङ नोंथांमोनहा नुनो मोनदों बाहाय थार्डआव नुनो मोनबाय नोंथांमोनहा। फार्स्टआव 8 डिभाइजन ओमफ्राय 4, 8खौ 4जों राननांगौ, बेनिफ्राय 4जों सानजाबनानै दंफायो ब्रेकेट सिङाव 3 - 2,
3 माइनास 2 सानजाबनानै दंफायो आरो बेजों इनटु खालामफानांगौ 4 ओमफ्राय प्लास खालामनांगौ 3 बेनिफ्राय माइनास खालामहरनांगौ जोंना 7 ओमफ्राय इजिकेल टु जोंना बेसेबां जायो बे जाहैबाय रेलवे रिक्रुइटमेन्टआव फैदोंमोन बेयो 1991आव नोंथांमोना बाहाय नुनो मोन्दों रेलवे रिक्रुइटमेन्टआव 1991आव बाहाय फैनाय जादों बेनिफ्राय नोंथांमोना बेयाव फार्स्टआव खालामनांगौ जोंनो ब्रेकेटआव थानायखौ जों जेब्लाबो मेट्स खालामनायाव सिफायग्रोनांगौ जायो ब्रेकेटआव खालामनायाव मा दङ जोंना नुबाय अब्ला 3 माइनास 2 खालामोबा जोंना 1ल' थायो बाहाय 1 बेनिफ्राय ओंखायनो दानिया जेरै दं ओरै लिरग्रोनांगोन 8 राननाय 4 बेनिफ्राय माइनास खालामनानै मोननाय 1खौ जों ब्रेकेटआव नुबाय इनटु 4 प्लास 3 माइनास 7 बेखौ रोंनांगोन बेनिफ्राय जोंना 4 आरो दहायनि 1जों सानजाबोब्ला जोंना नैबेयाव सानजाबोब्ला जोंना 4आनो जायो एबा 1आ भेलु गैया एसे 1आ भेलु गैया नालाय जोंना 4आनो जागोन बेनिफ्राय जाबाय नैबे 8खौ जों 4जों डिभाइड खालामनांगोन ओंखायनो 4जों 8खौ जों बाहाय राननांबाय रानखांनायनि उनाव जोंना सानजाबनाय दङ नैबे सानजाबखौ जों बाहाय इनटु 4 प्लास 3 माइनास 7 बेनिफ्राय दङ जोंनिया राननानै मोनबाय 4खौ 8जों रानबानो मोनो होमबा 4 सानजाब 2 दाइन नालाय ओंखायनो जोंना बाहाय 2 फैबाय बेनिफ्राय सानजाब 4 सानजाब ओमफ्राय प्लास 3 माइनास 7 दा माइनासखौ खालामथ'नो नाङा मानो होनबा माइनास खालामनांगौनि अनजिमाया 3ल' जानानै दङ सिगां ओरैखौ बानायनानै फेदेरनानै लाग्रोनांगौ जों बेनिखायनो फैबाय दानिया 2 सानजाब 8 नैबेजों 2 सानजाब 8 2 सानजाब 4 2 सानजाब 4 8 दाजाब 3 ओमफ्राय माइनास 7 होनबा 8 प्लास 3 11 ओमफ्राय माइनास 7 दङ 7 11निफ्राय 7 माइनास खालामहरोबा बेसेबां जाखो जोंना 4 होमबा बेबो मोनसे थांबाय जोंना एन्सारा 4 मोनबाय नेक्स्ट 4 नाम्बार कुइसनाव जाहैबाय जोंनिया नैबे होनदों बाहायबो नोंथांमोना नुनो मोन्दों बाहाय एलजेब्रिकनि हिसाबै डिभिजन मोनदों गोजौ गाहाय नुनो मोन्दों बे रेलवे 1991आव फैदों रेलवे रिक्रुइटमेन्टआव बेनिफ्राय नोंथांमोना नुनो मोन्दों बाहाय गोजौआव 48 माइनास 12 इनटु 3 प्लास 9 गाहायाव दङ 12 माइनास 9 डिभाइडेड बाय 3 दानिया बाहाय नुनो मोन्दों जोङो सबसे राननाया गाहायनि लेभेलाव दङ जों बेखौ नुनो मोन्दों ओंखायनो जों बेखौ सलुसन खालामनानै लाग्रोनांगौ जाना फैगोन बेनिखायनो गोजौनिखौ जेरै दं ओरै दोनथ'दो नोंथांमोना बेनिफ्राय गाहायाव दङ 12 माइनास 9 इनटु 1/3 1/3नि ओंथियानो जाहैबाय दानिया नोंथांमोनहा बाहाय जेब्लाना जोङो राननाय जायो बे राननायखौ जोङो 3नि गाहायाव जेब्लाबो रानग्रानि गाहायाव ओरै 1 थायो नाथाय जोङो बे राननायखौ जोङो जेब्लाना सानजाब खालामनानै होनाय लोगो लोगो जोंना 1आ गोजौआव थांगोन 3आ गाहायाव फैगोन बेखौ आं गुबुन भिडिअ'आव हगारनाय जागोन बेयो एसे गोलाव मेथ्स खालामखांनायनि उनावहाय बेबायदि प्रसेस जाहैयो दा बाहाय जायफ्रा मेथ्स खालामो बेखौ मिथिनानै दंखायो जानांगौ अब्लाबो आंबो बाहाय सर्टकाटै बाहाय बानायनाय जादों बेखौ लांनांगौब्ला जोंना लाइन मोननै थाबावगौमोन दा बेखौ आं बानायनाय जाला बेनिफ्रायनो नोंथांमोना नुनो मोनबाय दानिया बाहाय ओरैबायदि जाबाय दानिया 3जों नैबे 9जोंखौ रानहरोबा 3 सानजाब 3 9 जायो ओंखायनो बेवहाय 3 हरबाय ओमफ्राय गोजौनिखौ जों दोनथ'बाय दानिया बे बाराव गोजौनिखौ जों दाजाबनोसै दाजाबनाया जाहैबाय जोंना 48निफ्राय 36खौ माइनास खालामहरबाय 12 मोनबाय नैबे 12 मोनबाय ओमफ्राय प्लास 9आ दं नालाय बेयाव 9खौ होनाय जाबाय बेनिफ्राय जोंना 12आ दंखायो ओमफ्राय दाना दहाय राननायजों 3 मोनदों 3 इनटु 1 नैबे गाहायाव फैबाय गोजौनि 12 आरो 9 प्लास खालामोबा 21 मोनबाय गाहायाव 12 आरो 3जों माइनास जानांगौ दानिया माइनास खालामोबा गोजौआव 21 आरो गाहायाव 9 मोनबाय 9 आरो 21खौ 3जों खालामबाय 3 सानजाब 3 नैबे 9 ओमफ्राय 3 सानजाब 2 21 बेखौ मोनबाय जोङो टटेल मोनबाय ओमफ्राय एन्सारा लास्टआव 3/7 एबा 7/3 होमबा 3 बाहागोनि 7 मोननो हाबाय जोङो बेखौ होमबा 4 नाम्बार कुइसनाबो नोंथांमोननि थाखाय सल्भ जानानै फैबाय नाम्बार 5आव दङ दानिया नैबेयो दानिया फैबाय बाहाय नोंथांमोना नुनो मोन्दों नोंथांमोनहा बाहाय 5 नाम्बारनियाव दङ ग्रेड क्लारिकेल ग्रेड फैदों बाहाय केरानिनि ग्रेड ओमफ्राय 1991आव फैनायमोन बेयो दानिया नोंथांमोनहा बाहाय नुनो मोन्दों ब्रेकेटनि सिङाव दंजोबो हिसाबै बाहाय गोजौ गाहाय दंजोबो गथा अनजिमा दङ ओमफ्राय दङ जोंनिया गोखौ खोन्दोआवबो दङ गलाय गथायबो दङ नैबे गलाय गथाय फार्स्टनिया ओमफ्राय बेनिफ्राय जोंनाव गासिबो मा दंजोबो बोखाव खोन्दोआव दंजोबो अब्ला गथा अनजिमाखौ जों सिफायनानै लाग्रोनांगोन गथा अनजिमाखौ सिफायनानै लाग्रोनायनि बेलायाव जोंना 5 सानजाबसे 5 गोजौजों दाजाबबाय 3 गोजौआव 3 नालाय 5 सानजाबसे 5 ओमफ्राय ओरै 5 सानजाबसे 5 सानजाब हरबाय ओमफ्राय गोजौनि 3खौ दाजाबोब्ला गोजौआव 8 जाबाय ओंखायनो 8/5 जाबाय बेनिफ्राय ओरैजाय दङ दहायनि प्रसेसजों नैबेखिनि
गोजौआव 12 गाहायाव 13खौ जों दहायनि प्रसेस जों बेखौ बेलथायनानै लानो हाबाय। सानजाब होनाय लोगो लोगो जोंना बेलथायगोन बेखौ जों दहायनो खिन्थाखादों। नाथाय रानजाग्राया नङा, रानग्रायासो बेलथायगोन, रानग्राखौल'। ओंखायनो मा जाबाय 12 आरो 13आ जोंना रानजाग्रा नालाय 12 बाय 13आ बेखौ जोङो बेलथायबाय इन्टु खालामनानै होनाय लोगो लोगो बाहाय इन्टु खालामनानै होनाय लोगो लोगो बेलथायबाय। बेलथायखांनायनि उनाव नुनो मोनबाय जोङो बाहाय नोंथांमोना नैबे 12 जाबाय गाहायाव टुल हानहरनो बावदों। दा नोंथांमोना बाहाय नुनो मोनबाय नैबे गाहायाव 12 ओरैजाय 2 दङ, ओंखायनो बे 2 आरो 12 जों दानहरोबाय बाहाय 6 मोनबाय। 6 मोनबाय ओमफ्राय गोजौआव 13 थाबाय, ओमफ्राय नैबेनिया गाहायावल' 3 थाबाय, बाहाय गोजौनिया 13ल' थाबाय बाहाय। ओमफ्राय बै गोजौनिया नैबेखौ मा खालामनो हाबाय, नैबे इन्टु नालाय बै इन्टु दंखायो नालाय जोंना बाहाय मा खालामनो हाबाय 5 जों 3 जों सानजाबनो हायो, 7 जों 1 जों सानजाबनानै लाखानो हायो, जिहेथु सानजाबखासो। बेनि थाखायनो मा जाबाय 5 जों 3 जों बाहाय 15 जादों आरो 7 जों 1 जों बेहाय 7 जानानै फैदों। ओमफ्रायनो बे लाइनसेया थांबाय, दानिया बेयाव सल्भ जाबाय होननानै आं सानबाय। दानिया नोंथांमोना गाहायाव नुनो मोनबाय नैबे ब्रेकेटआ जोंना गोमासिगोन, बे गोमोरबाय। गोमोरनाय लोगो लोगो 5 बाय 8खौ लाबोबाय जोङो, नैबे 3 जों 6 जों सानजाबबाय, नैबे 3 आरो बे 6 जों सानजाबाय, गाहायनि 18 जाबाय, ओमफ्राय गोजौआ 13ल', नैबे 1 दंमोन, 13 into 1 1 प्लास ओमफ्राय 7 बाय 15 आ फैबाय। बेनिफ्राय दाना दुसासा लाबाय, मा दुसासा लानांगोन, नैबे 5 18 आरो 15 दुसासा लाबाय। एलसिएम दुसासा मोनसेया जाबाय एलसिएम खालामोबा जों 90 मोनो। 90 खालामखांनायनि उनाव दानिया 5 जों 90खौ रानहरदो, रानहरनानै जा मोनो बेजों गोजौ 8 जों सानजाबबाय, 144 मोनबाय। बेनिफ्राय नैबेवहाय दङ जोंनिया 18 जों 90खौ रानहरदो, रानहरनानै जा मोनो बेजों 13 जों सानजाबदो, अब्ला 65 मोनबाय। बेनिफ्राय नैबे 15 जों 90खौ रानहरदो, रानहरनानै जा मोनो बेजों 7 जों इन्टु खालामहरदो, अब्ला बाहाय 42 मोनबाय। बेनिफ्राय जोङो बाहाय मा मोनबावनो हाबाय, दानिया नुबाय नैबे लाइनाबो सल्भ जाबाय। दा बाहाय नैबे 144आ प्लास 42आ प्लास, ओंखायनो 144 आरो 42 जों प्लास खालामनानै 65खौ जों माइनास खालामहरबाय। आं बाहाय गोलाव जागोनखाय बे लाइननिखौ बाहाय होनाय जायाखिसै, बेखौ बयबो रोंखायो। ओंखायनो प्लासजों प्लास खालामनानै 144 आरो 42खौ प्लास खालामदो, प्लास खालामखांनायनि उनाव 65खौ माइनास खालामहरदो। माइनास खालामहरोब्ला 121 मोनगोन आरो गाहायाव 90 मोननाय जागोन। होमब्ला 121/90 जानानै फैबाय जोंनिया। अब्ला लोगोफोर नोंथांमोनहा बे खेबावबो नोंथांमोनहा 5 नाम्बारनि सल्भखौबो जों खालामनो हाबाय होननानै आं आसा खालामबाय। अब्ला लोगोफोर नोंथांमोना आंनि बे भिडिअआव माबाफोर बुंनो गोनां दंबा बुंहरनो हागोन, आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामनो हागोन, आरो डिसक्रिपसनाव हाबनानै नोंथां गुबुन गुबुन भिडिअ नोंनि थाखाय साबजाथाव नायना लानो हानाय जागोन। अब्ला लोगोफोर आरो नोंथाङा जुदि सोरबाया गोदान नायदोंबा आंनि चेनेलाव नोंथांमोना गोदानबा साबस्क्राइब खालामनानै लायोब्ला नोंथांमोना बेफोरबायदि इनफरमेसनखौ मोननो हाबाय थानाय जागोन। अब्ला लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै, गोजोन्थों, गुड बाय।